खुलुमबाय आंनि मुङा मुंसिन दिलीप बर' लासो फुरुन्दिया पिएस टंला जिल्ला उदालगुरि गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि दैदेनगिरि आरो गासै सोद्रोमा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दायो आं गावनि सुजुनाय खन्थाइखौ फरायनो थिनो लादों। खन्थाइनि मुं नों मानो गाबदों। जागायबाय। नों मानो गाबदों? अ नों सोरबा सनाखौ जोबोद गोसो गोरबोजों हास्थायोमोन नङाने? दा गाब सना। सोरबा नोंथांनि जिउनिफ्राय गोजान जादोंब्ला थांनो हो। आब्रै खालामनानै लाखिनो नोंहा मोन्थाय गैया। हारसिं थांदोंब्ला थांनो हो। नाथाय सना सोरखौबा बिदिन्थि होना नाजाथाबनानै हमना खाना लाखिनो दा नाजा। सना नों नोंनि फरायनायखौ सिगां कमप्लिट खालाम। लाइफआव गोबां लोगो मोनगोन। दायो नों फरायदों फरायबायल' था। गाबोन जेब्ला जबआव हाबगोन आरो गोबां लोगोफोर बारायगोन, खामानियाव मुखुब जागोन, मोनफ्रोम समा बेसेन गोसा जागोन। लाइफआनो मोनसे गोदान जिउ जागोन। नोंथांनि जिउआव जाना थांनाय जाथायफोरखौ गोसोखांना फिन गिदिंफिननो दा नाजा। माब्लाबा गोसो जायो ने गिदिंफिननो लोगो हमफिननो। बेफोर लाइमोन समनिनो बिलिरनाय। नाथाय जाय समा थांबाय बेखौथ' नों लाबोफिननो हाया। थिग बिब्दिनो जाय नोंखौ नागारलांबाय आरो बेखौ ज'जुलुम खालामनानै गावनि खालामनो नाङा। नोंल' गोथों आगानजों आवगायलांबायल' था। माब्लाबा आवगायलांनायावनो लोगो मोनब्ला बे नोंथांनि गुबुन बाथ्रासै। आरो लोगो मोनाब्लाबो जेबो नङा। नोंल' गसाइखौ फोथायथि लाना गोथों गेबें लामाजों दावगा आरो दावगालांबायल' था। अब्ला लाइफआव जेब्लाबो जागोन गोजोन मिनिनाय, मिनिनायानो मिनिनाय नोंथांनि जिउनि मोजां मोननाय। एसेनोसै, गोजोन्थों।